हेलो फ्रेंड्स नोंथांमोनखौ मिस्टार बड' इडुकेसनाव बयखौबो बरायहरबाय दिनै सानडे दिनै देवबार नालायसो दिनै रोजायाव खामानि गैया आरो दा बिनिनो न'आव थानायखाय ओरैनो जानला मोनला आलां फालां ब्लग भिडिअ खालामलाबायनोसै आरो दा नै जोंहा बिमा बुरैया मा ओंख्रि संनो नागिरदों र' बेखायनो मा मैगं मैसुं मैला लगाय मोन्देर आयौ मैसुं मैलासो होनबा बेदर गैया बेदर गैया दा हाथायनिफ्रायसो लाबोगोन देवबार बारायाव बेदर गैयाबा हाबालै बेगार सुन्दे हाग्रानि मैसुं मैला मैगंसो जाहैबाय जोंहा दिनै होमबाबो जासाबनांसिगोन उफाय गैया जायैया गोबाव जाबायमोन जानायालाय मैसुं ओंख्रि नै आरो जाना ओरै थिंखला गैल' गाइस थिंखलखौ बिनिखौ बुखुनानै बै फारसे गायहैबाय आरो बे दाबो दैया साफा जायाखै सानथामल' जादों माने सेरगारबाय थानाय जाया ना दै मटरबो लगायनाय जायाखै माने आयरना एसे खमलाय आरो बिखिजा आयरननि थाखायनो गाज्रि जादोंमोन बैबो थाब नैबेखिजा आयरना एसे खम जि जोम सुजागोन आरो दैफ्रा एसे सरनानै लोंनांगोन आरो सरनांगोन थिंखलालाय मोजां गुरैनो गसाबो दैया बारा गाज्रि नङा एबार आरो दैज्लाङावथ' फरफर गबावोसो र' मेसेङाव अबेबा खम गखायोना दैया आरो लोगोफोरनो हाग्राया सिलानिया बारानिफ्राय बारा जाखावलागासिनो दं दा आबाजों आइजों थांगोन आरो हाथायाव दा मुलि लाफादोंसो हाग्रा थैनायनि ओमफ्राय सारना होनोसै बैसागुनि सिगां हाग्राखौ फोथैनो हागोन दा लाफा मुलिया बावगारबो नाङा जोंखौ जागासिनो बे जोंनि गामियाव बांसिनानो आबा होनजोबो अबेबा एरियायाव मा होनोथाय आबा होननायखौ बुजिना बुजिया माबानि आफाखौ होनो आरो बाबायाबो हारसाफोरनिसो जाबाय आफायाबो बिहावखौसो होनो नालाय ओंखायनोथ' आं बांसिन आबासोनो आरो जोंहानि फादारखौ बर'आव आबा होनोलै आं खिन्थानाय जाबाय गाइस मा आबाल' होनोब्रा सानलाबायगोन आरो नोंथांमोना गाइस नै लोगोफोर माबाया मोनबायानो नै मैसुङा ओंखामा जानांसिगोनसो र' दसे थानानै मोननानै खांसिगोन खांबाय दा अबाव थांलायखोलै मैसुङा दा खामथाबलांजोबगोन आरो लोगोफोर बैसागु बोथोराव बाथौ बेराया गोदान जाजोबनांगौ नैबे माबानिया मेननि बाथौ बेराया गोदान जाथारनांगौ आरो बैसागु बोथोराव दुमनांगौ आरो जायखिजाया 1 थारिखआव नङाबाबो बेलेग दिनाव आरो ओमफ्राय बै साइडनिया सोलिथ'योबा दोननांगौ आरो नै दाथ' सोलिथ'यो बोरायाखैनो ओरैनो गोसोमल' जादों आरो बारा फोनाखै बेबो फोनाखै होनबा बैसागु बोथोराव बोसोर गोदानाव माने बर'नि बोसोर गोदान होनजायो नालाय बैसागु बोथोरा बेयाव माने दुमनांगौ आरो दुमनांगोन दुमनायालाय दुमनायखौबो आं ब्लग भिडिअ लाबोगोन उनाव लासैनो आरो बैसागुनि मोननै मोनथामसो ब्लग भिडिअ फैगोन बैसागु बोथोराव जेरै संक्रान्तियाव मोसौ थुखैनाय बिदिनो गोखै गोला जानाय आरो 2 थारिख 3 थारिखहालागै लाइमोन सेंग्रा सिख्ला मोसागोन बेफोरनि ब्लग भिडिअ लाबोगोन आरो बोराय बुरैफोरबो मोसागोन बेफोरनि ब्लग भिडिअबो लाबोगोन आङो आरो बिदिनो खाना बायदिसिना जानाय बेफोरनि ब्लग भिडिअ लाबोनो नाजागोन आरो नोंथांमोना बैसागु बोथोराव नुनो मोनगोन आरो बेनिखायनो नोंथांमोना थाब थाबैनो साबस्क्राइब खालाम शेयार खालाम लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो हाजासे सापर्ट खालामना हो आरो हाजासे शेयार खालामनानै हो आरो नै दा आं नैबे थिंखलाव दा सेरगार नागिरदों दैखौ दहायबो थिंखलखौ खिन्थाखांबायमोन आं सिगाङाव दा साननै सानथामल' जाखादों नालाय दैया बारा साफा जायाखै बेखौ दैखौ 1 घन्टासो सेरगारनानै गस्ला जि सुनांगौ दाबो सुजाबाय सुजानायालाय लोंजाया आरो एसे बाला गयो जिनो बे बांद्राय साफा जायाखै आरो माने बे सिङाव सोहरनायाव माबा हाबनाया दै हाबनाया बेफोरो दा आं थिंखल सेरनायखौ देखायबाय थाला दा बिदिनो ससे ब्लग भिडिअ लाबावबाथाय देखायलांबाय थागोन आरो आं नै आजायालाय जोंहा माबायदि दानबाय थाखो सिखाजोंलाय रामका धनुस खालामनो नागिरदों नोङो रामनि बोरला खालामनो नागिरदों नोङो हा
मा खालामनो नागिरदों बोरो नोंनि बोरला मासेयालाय ए बोरलानि थिर ए ए ओंखाम जाहैनोसैलै थाथ'दै सैमाया जोंना नै दरखंआव नेलायबाय थाथ' जाग्रोनोसै आयौ ना गोरान बाथोन मैसुं मैगं ओंखाम जानोसै गाइस ओंखामाबो नै गुदुंथार माथो दे जोंना आजाया माबा खालामसिन नामा बोरला गावसिन नामा दे गावदो दे थालिरा गाव दै ओमफ्राय मानसिफोरखौ गावनाङा दे दे ओं दे दे जाबाय एयावनो था दे एयावनो थादो गावदो थालिरखौ गावदो दे दे गाव दे खेबसे गावबालाय खारदों माथो दे देनां लोंगोनब्ला देनां एसे गिदिर जाबा लोंगोनब्ला नोङो दे गावलाय जै श्री राम होन दे जाबायसै औ दे थां दै मोजां दोन दे बोरलाखौ खुलुमना दोननांगौनो दै भिडिअआ बेखिनियानोसै नोंथांमोना मिथिसार बड' इउटुब चेनेलखौ साबसक्राइब खालामदो शेयार खालामदो लाइक होदो कमेन्ट होलाबायदो बिदिबा नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन बाय बाय